सारअन्थाइ गावनायनि जाहोनाव सासे सुबुंनि जिउ खहा जायो। बिश्वनाथ सारिआलि खैलाजुलि 2 नं गोजोन फोथार गामिनि थागिबि बरन्दा स्वर्गियारिया जायगायावनो जिउ गोमायो। गामिनि मानसिफोरा बुंथिनाय बायदिब्ला न' खाथिनि नखराव फैबाय थानाय समावनो न'नि लांगोना मोननाय लोगो लोगोनो फुंनि 10:30 रिंगासोआव हरखाब सारअन्थाइ गावनायनि जाहोनाव हरखाब जिउ गोमायो। बरन्दा स्वर्गियारिया गावनि आंगो बिसिजों लोगोसे 4 गथ' दंफायोमोन होनना मिथियो। दिनै फुंबिलिनि समाव कार्बि आंलंआव आसाम पुलिसआ गंसे WD-74P-4456 गारिखौ लाखिना सिग्रोमनायाव 74 बाक्सोआव 966 ग्राम हेर'इन मोननाय जादों। लोगोसे 2 दायनिगिरिखौबो हमनो हायो। बार्मिंहामाव जानाय कमनवेल्थ गेम्सआव 2022 वेटलिफ्टिं वमेन्स 14 केजि केटेगरियाव भारतनि मिराबाइ चानुआ देरहानानै सनानि मेडेलखौ मोननो हायो। बिथांखौ इम्फल रायजोनि होनना मिथिनाय जायो। आसाम रायजोआव उदखारिफोरा हाबफैगासिनो दङ। सासेनि उनाव सासे गोबां उदखारिफोरखौ हमनो हाबोगासिनो दङ। बे उदखारिफोरा बे हादरनि सिङाव थानाय नङा, नाथाय गुबुन हादरनिसो। दासान्दि आसामनि रैखाथि हान्जाफ्रा सासेनि उनाव सासे हमनो हाबोगासिनो दङ। हमनानै मोननाय बे उदखारिफोरखौनो गिलु-बालु बांलादेशनि JMBT ABT आल-कायदा बायदि गिलु-बालु हान्जा उदखारि बायदि हान्जाया सोमोन्दो थानाय होनना मिथिनाय जायो। आसामनि DGP भास्कर ज्योति महन्तआ मोनथिहोदों दि थांनाय समनिफ्रायनो बांलादेशनि उदखारि हान्जाफोरा आसाम रायजोखौनो गाग्लोबनो नाजागासिनो दङ। बांलादेशनिफ्राय आसामाव हाबनानै आसामनि मुस्लिम सेंग्राफोरखौनो उदखारि हाबा मावनायनि थुलुंगा होगासिनो दङ। आसामनि रैखाथि हान्जाया दिनैसिम सिरियै संदांबोगासिनो दङ। गासै भट होग्रा नोंथांमोननिसिम मोनसे गोनांथि खौरां। बिसायख'थि आय'गनिफ्राय मोननै गोनांथि खौरां फोसावदों। जाय बाथ्राया जोंनि थाखाय गोनांथि। पेन कार्ड बायदिनो गाव गावनि भटार कार्डखौ आधार कार्डजों लिंक खालामना लानो हासिगोन। बिनि समा 1 आगस्तनिफ्राय। बे लिंकखौ खालामना भटारफोरनि सिनायथिखौ मोजाङै लाखिनो हागोन आरो गुबुन गुबुन भटार कार्ड बानायनानै भट होनो मोननाय नंलिया होनना बिसायख'थि आय'गआ फोसावदों। आरो 17 बोसोर बैसोनिफ्रायनो लाइमोनआ भटार कार्डखौ एप्लाइ खालामनो हासिगोन। भटार कार्डखौ एप्लाइ खालामनो 18 बोसोर बैसोनि गोनांथि गैलिया। आंगो असे फिसाया गावनि असे बिसिखौ फांसे बिफांआव 7 घन्टासिम खानानै इनायै बुयो। बे जाथाया जायो राजस्थानाव। बे जाथायजों लोगोसे गासै 4 सुबुंफोरखौनो पुलिसआ खायो। लोगोफोर, दिनैनि माखासे मोजां गाज्रि खौरांफोरखौ बेखिनियाव दोनथ'नाय जाबाय। नोंथांमोना दासिमबो आंनि डिपि सुमितारि इउटिउब चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैबा साबस्क्राइब खालामना लादो, जाहाथे आंबो गोदान भिडिअखौ लाबोनो हायो नोंसिनि मददनि सायाव।